हेल' लोगोफोर, गुड मर्निं। नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ, जोंबो मोजाङैनो दंथ'यो इसोरनि अननायाव। खिन्थु माइआसो खिनाय जानानै ओरैबायसा दुरबल जालांबाय बुङो आरो माने थाबायनायाव गोलैला गोलैलि जालांबाय थाबाय। ओमफ्राय आं दिनै बिराद खुसिबो आरो लोगोसे बिराद दुखुबो, मानो होनोब्ला जोंहा दिनै ट्रेक्टर गोदान नायनो थांदों। ओमफ्राय आरो आंखौ लांफायैनि आं बिराद दुखु। नायनायसाय, ओरैबायसा खस्थ'ना गावसोरल' थांदों, ओमफ्राय आंखौ लांफायासै। गेमजो जाबाय जेला ओंखाम ओंख्रि संनो थालांखानांगोन न लोगोफोर। ओमफ्राय बिदिबो आं दायो न' लिरग्रोनि, ओमफ्राय बेनि उनाव आं बावनानैसो दंमोन, दिनै थगि होनांगोन एसे ट्रेक्टरनि नामाव, गारिनि नामाव। ओमफ्राय दायो बेखौनो आं दखानाव थांनानै बुट मुग लायना फैनानै सोमना दोनफैनि। ओमफ्राय माबायाव ओमफ्राय माने आं थांनो ओंखारदोंआनोमोन, खिन्थु ओमफ्राय आइआ डाक्टरनाव दाख्लैयो माबा टेस्ट खालामबोदोंमोननो, बिनि रिपर्ट मोनगोन, ओमफ्राय बेखौ डक्टरनो खोन्थिफिननांगौ, बेखायनो आंखौ थांनांला दे होनबाय नालाय आं थाङासै। दाथ' दे उनाव थांसिगोन ना, निजा गारि एकदमबारे निजा कामायजो लानो हाबाथाय निजा निजिनिबा थांसै। दा आरो बाबानिसो न', माने हासबेन्डनि, बाबाया बायदो, हासबेन्डनि जाहैसिगोन आरो। ओमफ्राय आरो मा होनो जेबो नंला, बेफोरबायसा निजा कामायजो माला लानो हागोन? आयु, खाफालानो गैया, इसोर मानो बिदि हरनायथाय। ओमफ्राय आंनि मेगनखौ दिनै मानो बोरैबा एकदमबारे लेन्स लागायनाय बायदि नुदोंथाय, आसरितसो नंगौना? लोगोफोर, बिदिबा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम। थ'दो बिदिब्ला, खिन्थु जोंहा दिनै मिरामिस, जेबो बेदर जाया, गारि गोदान लानायनि नामाव मिरामिस जानि। ओमफ्राय आङो फुजा होनो थाखाय रेडि खालामगोन। दायो आं न' लिरनो थाखाय माबा माबि खालामगासिनो, नै बाल्थिं लाना फैखादों, न'खौ लिरनोसै। बिदिब्ला लोगोफोर, नोंथांमोनजों न' लिरखांनायनि उनाव लोगो हमसिगोन। बाय बाय। ओमफ्राय लोगोफोर, दायो आङो ओंखाम जानगासिनो, फारसेखिजा दालि जानगासिनो गेसावहाय, ओमफ्राय ओंखामखौ अराव जानना होदो। नै जोंहानि इसुं, मा बुंनो आरो। ओमफ्राय आरो बुट मुगखौबो आं दासो सोमदों, रुइगोन ना रुइला मिथिला, मोजां बुटबाथाय रुइगोन, थाब रुइयो। बेयाव सोमना लाबाय आं। ओमफ्राय दायो आलु फाजा, गाजरदों थाइबें चाटनि खालामनोसै। आरो दंबावोसो माखासे जि सुनो, अब्ला आरो मा बुंबावनो, खामानियानो खामानि। वासिं मेसिन बायनो खोन्थादोंमोन आं, ओंखायनोथ' हासबेन्डखौ, हासबेन्डआ बुङो लागोन र' साननैसो उनाव, मा टेनसन लादों नोंलाय, बिदिल' होनो गासिबो बाथ्राखौलाय, लागोन र' लागोन र' खालि बिदि गासिखौबो। ओमफ्राय मेंबाय आं बुहुत मेंनायालाय। आरो मोनसे खामानि थिनबावदोंसोमोन, दाउनो दै होना फैदे होनदोंमोन, दै होना दोनफैदे होनदोंमोन, बाट दा होथ'ला आङो, माबार माबार खामानिफोरखौ फोजोबना लानि। आरो दंबावो मोनसे ओंख्रिबाव, आइया आलु जायाना, बान्दा कबि आइनि थाखाय संनो। ओमफ्राय आरो मा बुंनो, माखौ आं न' खाथियाव दोनहरथ'बाय, नङाबा आरो बिराद खायसे खालामगोन, संनो हानाय नङाना आङो दानो बिराद खस्थ', माने मा होनो अर खाथियाव दोनजायाना, थांलाय फैलाय खालामबाय थायो, बेखायनोथ' एसे न' खाथियाव दोनथ'बाय आङो। इयावनो माबार माबार संना लाग्रोनि, बिनि उनाव माखौ थुखैनोसै, ओमफ्राय थगि होनायनि आराम्भ खालामनोसै। गारिखौ इसोरो न'आव 12थायाव सोनो मोनोनो, 12था बेसे होनखोथाय ना 12:30सो होनखो, दाउआबो गाबबाय थाबाय, बेयावसो सोनो मोनो जाहैदों। गडखौ thank you होबाय आं, इसोरखौहाय, दाउ बेमारखौ जोंनाव खालामाखै। खिन्थु बिदि thank इउबो होनजाया दा, मानो होनोब्ला जोबथ'वाखै दाउ बेमारनि सिजोना। जायाबा हामगौ, बेखौनो आसा खालामबाय इसोरनिसिम, इसोरा जोंखौ नायफिनगोन होननानै। मानो होनोब्ला ओरैबायसा फैसा थांबाय दाउ फार्म खालामनायावबो, बे फैसाखौ दिहुनफिननांगोन ना, खस्थ' खालामनानैबाबो दाउखौ एसे बुरजा फिनांगोन। मानो होनबा दा जोंहा दाउ फिसा गहोथ'वाखै, मानि थाखाय दा बेमार जासावबाय थादों ना, बेनिखायनो गहोथ'वाखैमोन। साननैसो उनाव दाउदै नागिरनानै होफिनसिगोन होनदों हासबेन्डआ। ओमफ्राय बिदिब्ला आं दायो नै अर नारगासिनो। नैयाव दाउनि थाखाय माबा रुदोंमोन मैया, मैथ्रु, मैथ्रु बेखौनो गुन्दैजों सेफ्ले सेफ्ले लगायनानै होबाय थादों, दाउआबो बिराद जाखायो। जोंहा मिथियामोन, ओमफ्राय मोनसे हारसानि भिडिअआव नुदों, ओमफ्राय तुंगुरि ना मा होनबाय आरो, मा तुंगुरिलाय सानबाय थाबाय, इउटुब माने सार्च खालामबाय, तुंगुरि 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 आरो अमिता मिक्स करि दिसु बिदि होनबाय नालाय, जोंहाबो बुजियासै बाल मा तुंगुरि तुंगुरि होनबाय थाबाय। बिनि उनाव हासबेन्डआ सोरनावबा लोगोनाव सोंबाय खोमा, तुनगुरि ना मा, माने माबा मा होनो गुन्दैखौ होनो होनना खोन्था फैबाय आंनि सिगाङाव। ओमफ्राय गुन्दैखौ होनो ना होना आं मिथिला, मिस्टेक जादों, माने निमाहा बिनाय थाबाय नोंथांमोननाव। सोरबाफोर मिथियोबा खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट बक्सआव। भिडिअखौ बिदि रायलायबाय थायोबा बिराद गोलाव जागोन दिनैनि भिडिअआ, मानो होनोब्ला दिनै आं सानसे मा खालामगोन, आरो बारा सानसेबो नङा, बे गारि लाबोखांनायनि उनावनो एन्ड खालामगोन। मानो होनोब्ला बारा भिडिअ लाबाय थानो हाया, बिराद खस्थ' मोनो। लागोन र' साननैसो उनाव माइया देरबाथाय। मेंबाय रायलाय रायलायनो। दालि ओंख्रिया मोनां मोनां अबस्था। ओमफ्राय नै फान्थाव हाना लाबाय आइनि थाखाय। आं फार्स्टआव बान्दा कबिखौनो संगोन सानदोंमोन, खिन्थु बान्दा कबिखौ संला आं, फान्थावखौनो फान्थाव गोजा। संनानै दोननोसै, दोनाबाबो दा आरो दिगदार जालायगोन ना, फैनानै गाव संनानै जाफैनो बागोन। ओमफ्राय नोंसोर आं बायदि बिहामजो नागिरना मोनगोन नामा बहाबाफोर? मोननाय नङा माब्लाबाबो। आं ओरैबायसा मोजां माने मा बुंनो आरो, दसेनो नांलायो, दसेनो रागा जोङो, दसेनो गोसोआनो सोलायो। मानो होनबा दहाय फुङावसो आं ओरैबायसा हासबेन्डखौ रागा जोंबाय, आंखौ लांफैयाखै नोंसोरो एकदमबारे दिउ दिउ, आं नोंखौ माथो होखाया माबा होखाया बिदि सानदोंमोन आं। खिन्थु दसे उनावनो हारसिंनो गोसोआ मा जाखोथाय, ह लांफैयासै जेबो नंला दे, आं दिनै थगिखौनो होनोसै गारिनि नामाव, बिदि सानब्रबलायलांबायब्रा। आंनि गोसोआ बिराद गोरलै, थारमाने बिराद मोजां गोसोआ। कौन है ये लोग? कहां से आते हैं ये? बिदिनो होनना लाबाय आं मालाया बाख्नायाबाबो। बेखायनो ओंख्रि दालियाथ' मोनखासिगोनानो, गेसाव थाब जानो नागिरालै। ओमफ्राय ओंखामाबो जाहां जाहां अबस्था। दायो आं आइनि थाखाय बे फान्थावखौ लाब्रा एवना लाग्रोनोसै। ओमफ्राय गैला, आं बायदि बिहामजो नागिरना मोननाय नङा मालाबाबो, होनखानाय जाबाय लोगोफोर। बेखायनो आंखौ बाख्नायहरखा कमेन्टआवहाय, आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना हो, शेयार खालाम, कमेन्ट खालाम मोजां मोजां, गोसोखौ मोजां मोनो अब्ला। रिप्लाय खालामनो बारा गोसो जाला आजिखालि बुरिनायखाय, थेवबो नोंसिनिसिम लाभ रियेक्टखौ हरो आङो। बिदिब्ला आं दायो सामब्रामखौ होना लाग्रोबाय, एवना लानोसै। फैदो। खेथियक मानसिनि न' लोगोफोर, मा बुंनो नै, एकदमबारे तिरपालाय नेटलाय बस्थालाय सब। फैदोबा आलाय सिलाय, ओइ गोलैगोन नै, दासो फैदो। दहाय फुंनिफ्रायनो मोजां बामनो मोनासै, फेना थेबथाला जोब्बाय। थाबायनो रोंनायखाय बामजाला, बामनो लुगैबाबो बामनोनो मोनला फिसाजोखौ। अ मा गोलैगोन सना, गोलैगोन। ह ह ह ह ह ह अ ओरै फै। आंखौ बोरै बोरै गाखोनो नागिरो, बिदियावनोथ' गोलैयो। ओमफ्राय मामा मामा मा बुंनो आरो न' गथ' लाग्रा गैया नै फिसाजोखौ, बेखायनो खाथियाव लाफानानै संबाय थानांदो, उफाय गैया। बेबो दुस्थ'सो, दलद थाया, दलद थाया आंनि सनायाबो। दे उथि, ओजोंनिफ्राय ओजों थांबाय थायो, गोलैबाय थायो। रुवाथि थानायबासोमोन दा मालाय नायबाय थागौमोन ना, माथो खालामनो दायो, उफाय गैया। भबिसतआव इसोरा मालदार खालामबा आंबो सानदों रुवाथि लानानै ओरैबायसा ओरैबायसा इन्जय खालामगोन लाइफखौ, बहाबा बहाबा थांगोन। दा आरो जों खेथियक मानसि, दाउ फाराम दङ, जेरावबो थांनो होनबाबो थांनो हाया, बेरायनो थांनो होनबाबो थांनो हाया। फेमिलि ट्रिप थांगोन सानदोंमोन, बाट जायासै। बेफोरबो साननाय गासिबो फेलें। बिनि सायाव दाउ फाराम खालामना लासिननानैथ' नै फिसाजोआ टाटा होगासिनो, चुम्मा होनदो दे, बाय बाय दे, बाय बायलाय, बाय बाय होआ। दाउ फाराम खालामना लानानैथ' गैला, थांनो मोनगोन ना मिसासैसो। थेवबो आं हासबेन्ड थाङाबाबो आं हारसिंबाबो देनाङो लासैनो थांथारगोन आं सानो। मानो होनोब्ला बेरायनो लुगैयो लाइफआव, बयबो इन्जय खालामनो लुगैयो। बाट गोरिब गोरिब जिबन, थाखा फैसा गैया, बेरायनो होनबाबो बेरायनो हाया। खाथिनि पार्कआवनो थांनो हाबावा जोंफोरा, मा बुंनो आरो। इसोराबो दे माबायदि माबायदि सोरजिना हरो जोंखौथ' बाद होबाव, जोंनि साय अधिक गैसिनि दंबावो। आं बेफोरखौ सानो जे बिसोरो माबोरै सोलिदों। आयु थाव संख्रि बानलुनि दाम ओरैबायसा गोसा, जों एसे थाइसे थाइनै गोनांफोरानोदि मैगंखौ माइसे दाम बेखौ जाया होनबाबो, अब्ला बिसोर बोरै सोलिदों आं बेखौनो सानो। जोंहानि न'नि बेकग्राउन्ड नायनो हागोन नोंथांमोना, ओरैबायसा ओरैबायसा खाराब, गोसोम गोफा जालांजोब्बाय। गोदोनिनो न', आइ बाबामोना एसे हाबा जाजेननायनि उनावनो लुनाय। दा आंनि हासबेन्डआ गोरलैयावनो, दाथ' बोरायलायनानै 32 इयार्स जासिगोन जालायलांबाय। मा बुंनो आरो, उफाय गैया। हनै आंनि फिसाजोखौ नाय, सेन्देलखौ मानो लाबोखो, मानो लाबोखो हो? गानगोन, गानखादो सं, बेखौसो गानगोन नो बेबो, बेखौसो। आं इदि गाबोन, आंनि फिसाजो रागा जोंबा अबाव थांगोन? दंखलाव। सोरनि फिसाजो इयो नाय, आसरित, अबाव अबाव गाखोना थाहैदों नायलाय खर'सायाव। नोंलाय जि दुस्थ'खा। आलाय आं जनानै उन्दुना दङ आंबो खाथियावनो, खिन्थु आं नायसनफ्लाङाखै मानसिखौ। नायलाय इयाव गैया, सोर गोलैयो इयाव गाखोना थायो गोजौआव। नायलाय नायलाय नायलाय, गोलै जानो लुगैद'। केमेरा एसे गला मोन। नायलाय फेन गानाखै लोगोफोर, गानहोथ'वाखैमोन, दासो दुगैखांदो। ओमफ्राय दसे उनाव हासुखांनानै गानहोगोन होननानै दोनथ'दोंमोन आं। जि दुस्थ'लै, जि दुस्थ'लै, जि दुस्थ'। नायलायसे नायलायसे, हामा मा हामा हामा हामा। अ फैदो फैदो। अ हामा हामा हामा, जि रोंखागौ। नायासै बोरै बोरै बुजि आरो हामा होननाया गावनो हामा होनबाय। हामा गाखोआ, हामा हामा। अब्ला लोगोफोर, गासिबो खामानि मावखांनायनि उनाव दुगैखांबायबो, माखौबो थुखैखांबाय, थेवबो हायाव जनाय हनै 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 जाद्रायथारनानै सयथि फैदो, हायाव जनायखौ गारा थेवबो। ओमफ्राय दायो बाथौ सावनोसै आं थांसै दे मा थांलायबाय न'खर। नै सेन्दालखौ लाना फै, सेन्दालखौ मोननैखौबो लाबो। हारसिं दोननो हाया, एखे दंखलाव थांबाय थायो, बिराद दुस्थ'खा। लाना फै, मोननैबो लाबो, ओइबो लाबो, मोनसेयाबो ओइबो लाबो, मोनसेयाबो लायथां। आं दायो बेखौ खामानि थिनदों, लाना फैदो मा। ओमफ्राय आं नोंथांमोननो ओंख्रिखौ खोन्थिनि लोगोफोर, मा मा संखो। आयु इखि जायनि थाखाय फान्थाव। ओमफ्राय नैयाव साहा दंमोन, साहाखौ आं खोबासै, लोंखांबाय, दा सुगोन आं इखौ आइ साहाखौ दसे उनाव। ओमफ्राय इखिजा मा होनो बेखौ सालाद ना सेलाद होनो, बारा रोङालै आंबो, सालाद होनो खोमा। बेयो जाहैदों गाजरजों थाइबें चाटनि। ओमफ्राय इयाव दङ आलु भाजि, ओमफ्राय इयाव दं दालि ओंख्रै, ओमफ्राय इयाव मा दंथाय पापर दंबावो, बेखौ खोन्थिबाय थाथ'ला आङो। नै दुगैखांनानै दै गेलेफैबावबाय बियो, मा जागोन बिदिबा। सिन्दाखौ लाबो, लाबोदो लाबोदो, सिन्दा लाबोदो, फै लाबो लाबो, फै फै लाबो। दायो आं बाथौ लिरग्रोनोसै, फैद'। खर'बो लोब्बाय आङो, माबा मोनसे फुजा होनायनि सिगां खर' लोबाबा गावखौनो गाव गोथार जानाय बायदि मोना, माबा बाखि थानाय बायदि मोनबाय थायो। खर' लोबा मोजां, खर' लोबनानै सावनो मोनाबा। फैगासिनो नै इसोरबो गारि लांग्राफोराबो दा आथुर जागोन, बेखायनोथ' आं दायो बाथौखौ लिरग्रोना लानि। आं दायो फुजा होनो थाखाय रेडि जाबाय, देलायना लाखाबाय। बे आंनि साइज गैयि खावब्लिब्लि महरखौ। फाइनालि बिथाङा मोनफैबाय। फिथाइ सामथाइ दं, बेफोरखौ सुना लाग्रोनोसै आं, मायबा माबि दंसै। दायो आं गासिखौबो रेडि खालामजोब्बाय, खिन्थु नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लानो हायाखै, मानो होनबा बिराद मानसि दंफैयोना, बिदि भिडिअ लाफेराखैना, बेखायनो लाजियो। आरो बाबा बिहावा जनानै दं खाथियावनो। ओमफ्राय आं नै जाफ्रा सिखारो, बिनि उनाव दायो फुजाखौ होनो लानोसै आखायाव। फुजा होखांबाय, जोब्बायानो खावसे। फुजा होखांजोब्बाय, ओमफ्राय दायो जानायनि लाहार फाहार, ओंखाम ओंख्रि, माने जानाय माने ओंखाम ओंख्रि। ओमफ्राय मेंग्लिजोब्बाय आङो, भिडिअ लाबाय थायासै बेखायनो, माने दहाय फुंनिफ्रायनो दसेबो जनो मोनासै, हारसिं मावजोबनांबाय गासिखौबो। आरो दा ओंखाम खुरनांबाय, बेखायनो आं भिडिअ लाबाय थायासै बानानै, लोगोफोर गाज्रि दा मोनसै। ओमफ्राय आं नोंथांमोननो ट्रेक्टरखौ दाबो खोन्थिनो हायाखै, मानो होनबा फुजा होखांनाय लोगो लोगोनो हासबेन्डआ बहाबा लाना थांदों सालायनो होननानै, ओमफ्राय दा लाबोबाथाय खोन्थाना होनोसै आङो। हा नैदि खर'आ सालायबाय आंना ओंखाम उखैनानैनो। दा इसोर जाखांबाथाय आं जानोसै, माने बिबनांनि सासे आलासिबो दंफैयो, इबो दं मालाय, एसे जानो जाफाखानो हादिया, माने नङाबाथ' आं जाफाखागौमोन। ओमफ्राय बे थक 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 मिलनि मोनसे बेकग्राउन्डआव खोनादोंना साउन्ड नोंथांमोना, बे साउन्डआ आंखौ बिराद डिस्टार्ब होयो। जेब्लायबो आं जानाय भिडिअ खालामनो सानबाबो हाया, बेनि थाखायनो एकदमबारे थक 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 गाबफैबाय थायोना, बेखायनो। बिदिब्ला आं दसे थानानै हासबेन्डो जानो मोनगोन ना मोनला मिथिला आं। हासबेन्डआ माला फैयोथाय, ओंखाम जानोसै, बिनि उनाव नोंथांमोननो गारिखौ खोन्थिनोसै। मेंबाय सनाया। ओमफ्राय नै बाबा मोना ट्रेक्टरखौहाय मा होनो बेखौ रटार फिटिं खालामगासिनो, जायाखै ना मामोननो, बेसेबा गोबाव जुजिनायनि उनाव दासो हाबाय। ओमफ्राय आरो हासबेन्डआ थ' फुंनिफ्रायनो ओंखाम जायाखै, दाबो जाबावाखैसो। ट्रेक्टरनि खुसियावनो जायासै खोमा बिथाङा। दा इयाव हालौगोन थास' गायनो। बिबनाङा।